खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 नभेम्बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। जेरावबो देरहासार जानो हानाय नङा। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जागोन। समाजाव नाथाय मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जागोन। अदेबानि पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। खुसिनि आंखाल जानाय नङा। बयजोंबो अनसायजागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ हरखाबै गाज्रि खौरां होफैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआ दिनै गिलुं गिलुं जागोन। गोजोननि आंखाल जागोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हानानै गोसोआ जोबोर रंजानाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां।
गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थागोन, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन, सोरजोंबा दान्थे बिदान्थे एबा एना एनि जानोबो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन, आयाबो बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन, गोदान थांखि लाथ'वाब्ला मोजां आरो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो मोजां होनजायो। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, गोसोआव नाथाय अब्लाबो गुलाय गुजाय साननाया फैगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनजागोन आरो गावबो गुबुनखौ अननो रोंगोन आरो अनसायनाय मोनगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन, गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन, गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोग्गो आरो गेबें साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि साननाया जाफुंनाय नङा, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो गोब्राब जागोन, रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन, मोननो गोनांखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन, सोरबाया रायखोमानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, गोदान खामानिखौ जागायजेननो हानाय नङा, न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिसोरनि हेफाजाब मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं आरो दरसि दरसि मोनगोन, गोसोनि जिंगाया बांगोन, बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ, समाजाव दिनै मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन, रांखावरियाव मोजां, बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागौ, देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो दावबायनो खाबु मोननो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि
गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव बारा मोजां नङा सोरजोंबा थगायजानो हागौ सांग्रां जानाया गाहाम न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हानाय नङा फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन नाथाय अब्लाबो गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।